हेलो लोगोफोर, आंनि इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खनसे आरो आंनि गोसो गोथारै बरायग्रोना लानाय जाबाय। आं नोंसिनि थाखाय मोनसे आपडेट लाना फैदों। बे आपडेटआनो जोंनि बर' हारि ना दा सोलिबाय थानाय प्रेजेन्ट ना बेयाव जोंनि बर' हारिफ्रा बोरै जालांखो, मानि थाखाय बिदिनो गावखौनो सुइसाइड लानो गोनां जाखो, बिनि जाहोन नामा? अब्ला जोंनि बर' हारिया गावखौनो गाव एसे साननानै नाय। जोंनि मोनसे फिसा दायावनो गावनि जिउखौ बरबाद खालामनो एबा सुइसाइड खालामनो दा सान। नाथाय गावनि थाखाय सान आरोना सुइसाइड होननायखौ दा लाबो। गोबां बिदिनो ससियेल मिडियायाव भाइरेल जागासिनो।